Welcome to my YouTube channel. आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जोंनि दिनैनि टपिकआनो जाहैबाय Numbers in Bodo language 1 to 100 बर' रावाव अनजिमाफोर 1 निफ्राय 100 सिम। से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु जिसे जिनै जिथाम जिब्रै जिबा जिद' जिस्नि जिदाइन जिगु नैजिसे नैजिनै नैजिथाम नैजिब्रै नैजिबा नैजिद' नैजिस्नि नैजिदाइन नैजिगु थामजिसे थामजिनै थामजिथाम थामजिब्रै थामजिबा थामजिद' थामजिस्नि थामजिदाइन थामजिगु ब्रैजिसे ब्रैजिनै ब्रैजिथाम ब्रैजिब्रै ब्रैजिबा ब्रैजिद' ब्रैजिस्नि ब्रैजिदाइन ब्रैजिगु बाजिसे बाजिनै बाजिथाम बाजिब्रै बाजिबा बाजिद' बाजिस्नि बाजिदाइन बाजिगु द'जिसे द'जिनै द'जिथाम द'जिब्रै द'जिबा द'जिद' द'जिस्नि द'जिदाइन द'जिगु स्निजिसे स्निजिनै स्निजिथाम स्निजिब्रै स्निजिबा स्निजिद' स्निजिस्नि स्निजिदाइन स्निजिगु 80
81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100 नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोनहा मोनबाय थानो हायो। Thanks for watching.